Hai लोगोफोर, फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन आरो गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। दिनै जों COVID-19 अर्थात आथिखालाव बुहुमनाङैनो गोसारनाय कर'ना भाइरास बे बेरामनि सोमोन्दै एसे सावरायनो सानदों। गिख्रंथावना भाबै जोंनि इन्डिया भारत हादरावबो बे बेरामनि गोसारथिया बांबोगासिनो दं सानफा एफा, आरो जोंनि आसामावबो बे कर'ना भाइरासनि जि गोसारनाय बेयो दासिम बांद्राय रोखा नङाबाबो सासे सानैनाव हयथ' बेयो सौफैबाय। मेडिकेलनि रिपर्टखौल'सो जों दासिम मोजाङै मोनथ'नाय जायाखै। दासिम बुहुमनाङैनो प्राय 4,80,000 बांसिन सुबुङा बे कर'ना भाइरासजों गाग्लोबजानायनि रादाबखौ जोङो निउस मेडियानि गेजेरजों मोनगासिनो दङ। आं बयबो दा बेनि मादावनो मिथिनायाव जों चाइनानिफ्रायनो बे बेरामा जाजेनदोंमोन। चाइनायाव बेनिफ्राय बुहुमनाङैनो गोसारलांबाय। दा आथिखालाव बांसिनै बे बेरामजों गाग्लोबजादों होनोब्ला इटालि हादरखौ जोङो निउसनि गेजेरजों मोनगासिनो दङ। प्राय 8,200,000निख्रुइबो बांसिन सुबुङा इटालियाव बे बेरामजों गाग्लोबजानानै थैबाय होननानै जों रादाब मोननाय जादों। नैथियाव स्पेन हादरावबो 3,600निबो बांसिन सुबुङा जिउ गारनो गोनां जाबाय। आरो USA, दिनैसो रादाब मोनदों, USA आ बांसिन सुबुङानो, बुहुमनि मादाव दा बांसिन सुबुङानो USA आव बे बेरामजों भाइरासजों गाग्लोबजादों। आरो गासै थैनायनि अनजिमाया प्राय 1,200सो जाबाय होननानै जोङो रादाब सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दा इन्डियायावबो दिनै एसे आगोलावसो रादाब मोननाय बादिब्ला प्राय 6,94 मानसिनाव बे भाइरासनि गाग्लोबनायखौ बा COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों 694 सुबुंनियाव। आरो बेनि मादावनो दिनैसिम 16 सुबुङा थैबाय होननानै रादाब सुलुंनिफ्राय मोननाय जादों। आरो प्राय 47 सुबुङा बे बेरामनिफ्राय रैखाथिबो मोननो हादों होननानै जोङो रादाब सुलुंनिफ्राय मोननाय जादों। दा ओंखायनो जों गासैबो सांग्राङै थानो नांगोन। जा डक्टर्सफोरा जाबादि रैखाथिनि राहा लामा फोसावदों, आरो वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन आरो भारत सरकारा जाबादि रैखाथिनि राहा लामा फोसावदों, जे मास्क गाननो थिनदों, मास्क गाननांगौ, आरो ससियेल डिस्टेन्सिं मेइनटेइन खालामनो होदों, जे सासेया सासेनिफ्राय 1 मिटार गोजानाव थानो थिनदों। आरो दाथ' आरो टटेल भारतखौनो लकडाउन फोसावना दोनदों 21 साननि थाखाय। बे समाव जोङो न'निफ्राय बाहेराव ओंखारनो नाङा, न'आवनो था, रैखाथि। दा बे ससियेल डिस्टेन्सिंखौ मेइनटेइन खालामनो थाखाय जि 21 साननि लकडाउन अल इन्डिया फोसावबाय, दा बे समाव जोङो माखासे गोरिब गुन्द्रा बा धोनियानो जा, जानाय लोंनायनि गोबां आंखाल नुजागोन। दा माखासे आंखालखौ, गोरिब गुन्द्राफोरनि आंखालखौ फोजोबनो थाखाय भारत सरकारा स्किम्स फोसावदों।
दा बे स्किम्सफोरनि मादाव प्रधान मन्त्रि गरिब कल्याण यजना होननानै मैयासो रादाब बिजोंनि गेजेरजों भारतनि फाइनेन्स मिनिस्टार निर्मला सीतारामना फोसावदों भारत सरकारनि जानानै। दा पेकेज हिसाबै 1,20,000 कौटि पेकेज राङारि मदद फोसावदों बे लकडाउननि थाखाय गाज्रियैनो गोहोम खोख्लैजानाय निखावरि सुबुंफोरनि थाखाय। माखासे जेरै 8.7 कौटि आबादारिफोरनि थाखाय जि PM किसान यजनानि एकाउन्ट खुलिसाव होनाय जादोंमोन। दा बे 8.7 कौटि आबादारिफोरनि थाखाय साफ्रोमनोबो एप्रिलनि गिबि सप्तायावनो 2,000 रांखौ सोनानै होनाय जागोन, जाहाथे बिथांमोना रांनि गोनांथि जि रांनि आंखाल बेनिफ्राय बारग'नो हायो। थिग बिदिनो गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जा BPL कार्ड आरो APL कार्ड दंमोन, बिसोर जिखिनि माइरं दालि जिखिनि सुबिदा मोनबाय थायो, बेनि बादैबो बेजों लोगोसे एक्सट्रायै 3 दाननि थाखाय साफ्रोम सुबुंनि थाखाय 5 केजि माइरं एबा आटा, माइरं लाबोयोना आटा लाबोयो, जायखिजाया मोनसे 5 केजि सासेयाव, आरो गंफ्रोम न'खराव 1 केजि दालि होगोन होननानै फोसावदों। फ्राय बेयो बेनि मुलाम्फाखौ 80 कौटिसो गोरिब सुबुंफोरा मोनगोन होननानै बेवहाय भारत सरकारा बे स्किमखौ फोसावदों। आरो बेजों लोगोसे बे गोरिब गुन्द्राफोरनि थाखायनो उज्ज्वला यजनानि जा एकाउन्ट गेसनि एकाउन्ट खुलिदोंमोन, बिथांमोननो फ्रि गेस सिलिन्डार फ्राय 8 कौटि न'खरफोरनो 3 दाननि थाखाय होनाय जागोन। थिग बिदिनो जों मोनबावनो हादों फर द वुमेन, हिन्जावफोरनि थाखाय एक्स ग्रेसिया एमाउन्ट ₹500, मास मोनसेयाव 500 राङै हिन्जावफोरनि थाखाय 20.40 कौटि हिन्जावफ्रा बेनि मुलाम्फाखौ मोनगोन। जन धन एकाउन्ट जायनियाव दङ 3 दाननि थाखाय 500 राङै जन धन एकाउन्टआव बेखौ 20.4 कौटि हिन्जावफोरनि एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन। थिग बिदिनो कलेटारेल फ्रि लन्स अप टु 20 लाख, बेयो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुप्स, हिन्जावफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय प्राय 63 लाख सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 20 लाख रांसिम फ्रि लन होनो नागिरदों। जेबो सुद होनो गोनां जानाय नङा, फ्रि लन, जायनोखि 6.85 कौटि न'खरफोरखौ मदद खालामगोन बे स्किमनि दारै। बेनिफ्रायनो सिनियर सिटिजेन्स, बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय, आरो दिव्यांस आरो विडोज, दिव्यांस खामानि मावनानै जानो रोङै लेंग्रा खाना खुजा, विडोज माने फिसाय थैजानाय हिन्जाव रान्दिफोरनि थाखाय, हौवा गैजायिफोरनि थाखाय 1,000 रां होनाय जागोन। प्राय 3 कौटि विडोज, हौवा गैजायि हिन्जावफोरनो बेखौ 1,000 रांखौ होनाय जागोन। आरो दिव्यांस आरो सिनियर सिटिजेन्स, 60 बोसोरनिख्रुइ बांसिन, बोरायानो जा बुरैयानो जा, नोगोरारि, दिव्यांस खाना खुजा लेंग्रा, बिसोरनो प्राय 3 कौटिसो बिदि सुबुंफोरनो 1,000 राङै 3 दाननि थाखाय एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन। दा बिनि उनाव
कर'ना वारियर्स माने कर'ना भाइरासखौ जा सिकित्सा खालामबाय थानाय डक्टर नार्स बिथांमोननो इन्सुरेन्स कभार 50 लाखनि लाइफ कभार होनाय जादों जाहाथे माबा मोनसे जाउनाव बिथांमोना जुदि कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव गोग्लैयोबा कर'ना भाइरासजों गाग्लोबजायोबा आरो जिउ बावनो गोनां जायोबा बिथांमोननो 50 लाख राङै इन्सुरेन्स होगोन न'खरनि मानसिफोरनो। थिग बिदिनो दंबावो जोंहा लवेस्ट आर्नार्स इन दि अर्गेनाइज सेक्टर MGNREGA MNREGA महात्मा नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्ट। दा बिथांमोना सानफायाव 182 रां मोनोमोन, दा बेखौ बारायनानै 202 रां खालामबाय। बे सानफायाव 202 राङै बेयो हाबगोन MNREGAनि एकाउन्टआव। जायहा दङ बेनि मुलाम्फाखौ मोनगोन, जायनोखि 13.32 कौटि न'खरखौ बियो मदद खालामगोन। Funds with states or 31,000 crore to be utilized to benefit 3.5 crore registered construction workers. Construction worker जेनेबा बिल्डिं बानायग्रा, न' लुग्रा, लामा दालां बानायग्रा, बैफोरबायदि खामानि मावना जाग्रा लेबार खामानि मावग्राफोर जायफ्रानोखि सरकारजों रेजिस्टार्ड एकाउन्ट दङ, बिथांमोना प्राय 3.5 कौटिसो जागोन। बिसोरनोबो माखासे जिहेतु खामानिया गोमाजागोन बे लकडाउननि समाव, बेखिनि समाव राङारि अनसुंथाइ होनाय जागोन। जाय स्टेटआव थाखानाय 31,000 कौटि रांनिफ्राय बे मददखौ होनाय जागोन। 24% PF to be borne by the government for next 3 months. PF जायफ्रानोखि प्रभिडेन्ट फान्ड, कम्पानियाव खामानि मावनानै प्रभिडेन्ट फान्ड दंमोन, बिथांमोननो 24% जितु PFनि मुलाम्फा बेखौ 3 दाननि थाखाय सरकारा बेखौ होसिगोन। Withdrawal of 75% of PF or wages up to 3 months benefiting 4 crore families आरो 75% PF एकाउन्टनि प्रभिडेन्ट फान्डआव जमा जानाय 75% रांखौनो बेथनखौनो 3 दानसिम दिहुननो हागोन जायफोरा PF एकाउन्ट दङ। प्राय बेयो 4 कौटि न'खरखौ बेयो मदद खालामगोन, राङारि मदद खालामगोन। दा थिग बेबादिनो भारत सरकारा गोबां कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउनाव गोहोम खोख्लैजानाय न'खर आरो सुबुंफोरखौ प्राय बांसिनानो गोरिब न'खरफोरखौ बेनि दारै मदद होनो नागिरदों। ओंखायनो बारा सिन्था जानो नाङा जे जिहेतु जों बे महामारि गिख्रंथाव बेराम बेनि गाग्लोबनायनिफ्राय भारत हादरखौनो, आसामखौनो, जोंनि BTADखौनो होन आरो जोंनि बर' हारि बेखौ जिहेतु रैखाथि खालामनांगोन, बेनि थाखाय जों बे 21 साननि लकडाउनखौ मानिथारनांगोन आरो मानिनानै जोङो बे बेरामनि गोसारनाय आरो गाग्लोबजानायनिफ्राय गावखौबो बासायनो नांगोन। बेनि थाखाय जों माखासे धैर्य हमनांगोन, नेनो नांगोन आरो सांग्रां जानो नांगोन। आरो जितु बासायनायनि रैखाथि मोननायनि जि गोबां राहा लामा फोसावदों, दा बेखौ जोङो मानिनानै सोलिनो नांगोन। बेफोरनि बारग'नायनि राहा लामा हिसाबै गोबां जोङो मोननो हादों। जों दहाय फोसावखाबाय, आखाइखौ बार बार खनले सुनो होदों साबोनजों, साखोन सिखोनै थानो होदों। आखाइजों बारा गन्थं, खुगा, मेगन दांनो होआखै। मानोना आखाइयाव जेब्ला भाइरासआ गुबुन सासेनिफ्राय नोंनियाव फैयोब्ला मेगनाव दाङोब्ला मेगननि दारै देहा सिङाव हाबलांगोन, गन्थङाव दाङोब्ला गन्थं गुदुंजों बेयो हाबलांनो हागौ, खुगायाव दाङोब्ला खुगानि दारै बेयो देहा सिङाव हाबहैगोन आरो बे भाइरासआ नोंखौ लासै लासैनो गाग्लोबगोन। गाग्लोबनानै प्राय 14 साननि उनाव बेरामनि लैखोना नुजाजेनगोन, जायनिफ्राय नोङो बारग'नो हानाया गोब्राब जायो। हानायमानि
देहाखौ जोथोनै लाखिनो थिनदों आरो देहायाव इमिउनिटि सिस्टेमखौ बारायनो थाखाय देहायाव बेरामजों नांनो हानाय गोहोखौ बारायनो थाखाय माखासे मोजां आदार जानो थिनदों। दा बेफोरखौ जों खालामनांगोन। फ्राय सि भिटामिन बांसिन थानाय आदारखौ जानो थिनदों जायनाखि जोंनाव देहायाव इमिउनि सिस्टेम बेरामजों नांनो हानाय सक्तिखौ बारायो। बेखायनो जोङो जानाय लोंनाय थानाय साब सिखोनै थानाय बे गासैखौबो मेनटेन खालामनो नांगोन जाहाथे जों बे बेरामनिफ्राय गाव गावखौनो बासायनो हायो। दा आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों गासै लोगोफोरजों दिनै सावरायबाय। अन्नानै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ सेरनानै थुनानै ला जाहाथे आं जिखुनु भिडिअ हगारोब्लानो जिखुनु टाइमावनो नोंथांमोना आपडेटखौ मोनो, नायनो हायो। दा एसेनोसै, बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै एसेयावनो दिनैनि बे भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।